Hi guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आसरित ना BPF मा जादु खालामखो बापरे जाय जायगायाव देरहाया सानदोंमोन बेफोर जायगायावनो देरहालांजोब्बाय आसरित आरोना गासै 30 टा सिट रिसेन्ट आं दायो मोननाय बायदिबा 29 आथ' क्लियार जाखाबाय दा 30 टा सिटबो देरहाबाय होननानै दा रिसेन्ट जादों आरोना होनबाबो 29 टानि लिस्टआ दायो माने आंनि गेजेराव दङ आरोना 29 टा सिट 40 नि गेजेराव बे मोननाया माने रेकर्ड आरोना सिगां 2003 2005 2010 फोराव बेसां मोनदोंमोन आं बिनि लिस्ट गैया खिन्थु 29 टा सिट मोनदोंना मोनाखैमोन नोंथांमोना कमेन्ट खालामलाय माने फार्स्ट टाइम मोननाय बायदि आरोना एसेबां बुरजा सिट बा डेन्जार हाग्रामा सार मा बुंदा मानिबाय दे आरो जोंनि माबायाव उदालगुरियाव थांनाय बोसोराव हाग्रामा सारा मोनाखैमोन मोनसे ना मोननैल'सो मोनदोंमोन जोंनि उदालगुरियाव गासै 10टा माबा दोङो ना 10टा समस्ति दोङो ना खिन्थु देग्लाय 8टा मोनदों 10टानि भितराव 8टा मोनदों दाथ' खोनानाय बायदिबा आरो 8टासो जाबावबाय नामा जायखिजाया 8टा मोनदों आरो मोननैया बिजेपि आरो इउपिपिएलआ मोननै लांबाय आरोना सानना नाय आसरित लोगोफोर आं लिस्टखौ रसनाव होगासिनो लोगोफोरा मोनसे बाथ्रा बुंनि आरोना नैबे 2025 इलेक्सननिफ्राय जि मोनसे ढौ फैबायना बे माने लोगोफोर मोनसे बहुत रिभलिउसन लाबोदों आरोना आंनि नुनायाव दै नोंथांमोना बेखौ थार नंगौ नङा कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट सेक्सना अट'मेटिक माने अपेन आरो नोंथांमोननियाव बियो नोंथांमोना आंनि बुंनाय जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना अके थारमाने आं नुनाया बेनोदि जे इलेक्सननि समाव जे फैसा राननाय बे सिगाङाव जायोमोन खिन्थु देग्लाय हाइस्ट जादों 2025 आव हाइस्ट जादों माने 20-30 करोड़ फैसा गैयाबा मानसिफोरा इलेक्सन गैयै गेलेनो हायै बायदि जादों आरोना थ' बे कालसारा जोबसिगोन मानोना गोबां केन्डिडेटआनो 20-30 कौटि फैसा गारनानैबाबो देरहानो हायाखै थ' बेयावनो रोखा जायो जे दानि मानसिफोरा दानि जुगनि मानसिफोरा माने 100-200 हाजारजों माने बायजाला लायो गासिबो मानसिफोरा जामा नंला गासिबो लायो बे होबा बे लागोन बे होबा बे लागोन बे होबा बे लागोन आरो अयनायद्रायबो खालामलायदों पाब्लिकफोरा जायनियाव भट होथारा जायखौ गाहाम मोनथारा बेनियावबो फैसा थांनानै फैसा लायोलै बिदि खालामना आरोना हामा नांथ'ना हारिबाय मानसिफोरा थ' बिदि खालामनाङोमोन अयनाय जाथारदों बियो होनबाबो मोनसे बाथ्राया रोखा जाबाय जे फैसाजों भट बायजाला होननाय बाथ्राया दानि जुगाव रोखा जाबाय आरो बिराद गिदिर रिभलिउसन बियो मोनसे बाथ्रा बुंनो थांगासिनो आं हमना ला सासे केन्डिडेटआ 20 कौटि गारनानै एबा 30 कौटि गारनानै देरहालांबाय दै बे सरकार दाबाय जिखिजाया बे एमसिएलए जाबाय खिन्थु बे 5 बोसोर एमसिएलए जानायाव बे 30 कौटिखौ बियो लाफिनखानांगोन बियो एज ए करापसन खालामनानैबाबो थगाय थसि खालामनानैबाबो जिखिजाया रायजोनि मोननो गोनां खामानिखौ लानानैबाबो बियो गावनि थांनाय लस जानाय 30 कौटिखौ लाफिनखानांगोन जाहाथे बे इयुनाव आरो इलेक्सन गेलेफिननो हायो नेक्स्ट इयाराव 5 इयार्सनि उनाव थ' एजेलि मा जाखो करापसना बारा जागोन नङा होमबा करापसना जिहेतु सोलिखायो जोंनि जायगायाव थ' बे फैसा राननाय कालसारा बारानिफ्राय बारा जादोंबा बे करापसना बारानिख्रुइ बारा जागोन आरोना आरो बे 30 कौटिया आरो 100 कौटिबो जानो हानाय 10 बोसोर उनाव 100 कौटिबा आरो बे 200 कौटिबो करापसन खालामनो हानाय थ' बेबायदिनो करापसना बारानिख्रुइ बारा जागोन थ' बेनिखायनो आं बे रिभलिउसन गाहाम मोनदों जे मानसिफोरा फैसाखौ नायाखै आं बे बाथ्राखौ बुङाखै जे मानसिफोरा आं बेखौ बुङाखै जे इउपिपिएलआ फैसा रानदो उमुगाव फैसा रानदो उमुगाव फैसा रानदो बेखौ बाथ्रा बुङाखै आं इउपिपिएल सरकाराबो माने गोबां मोजां खामानि मावदोंमोन आं थाला बुंखायो आङो जाबाय ससियेल मानसि आं ना बिजेपि ना बिपिएफ ना इउपिपिएल आं जाबाय ससियेल आं जि नुदों बेखौनो बुङो आं जि नुदों बेखौनो बुङो आरोना आंनि बुंनाया नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्टआ नोंथांमोननि सायावनो नंगौबा नंगौ नङाबा नङा गोरोन्थि जादोंबा जादों जायाखैबा जायाखै बुंबानो जाबाय आरोना थ' बाथ्राया बे जाना फैदों बे रिभलिउसना बहुत मोजां आंनि थाखाय आरो फैसा राननाय बे माबाया कालसारा जोबनांगौ आरोना जाहाथे मानसिफोरा गोसोजों सायख'नाय बे सासे लिडारा मोजां बेखौ जों देरहाहोनांगोन आरो बिनि फिनजाथाया मा जागोन मिथिबायना लिडारफोरा फैसाजों बायनो सेस्था होला लिडारफोरा बेसेबां हायो मोजां खामानि मावगोन बेसेबां हायो रायजोफोरनि गोसोखौ माने देरहानो नाजागोन आरो उनफोराव माने बे जाबाय अट'मेटिकेलि जोंनि बिटिसिआ एबा बिटिआरआ अट'मेटिकेलि माने फिउचाराव मा जागोन ब्राइट जागोन नङा होमबा जिखिजाया लिडारफोरा माने रायजोफोरखौ मोजां मोननो थाखाय जिखिजाया मोजां खामानि मावदोंबालाय जिखिजाया लामा सामा दलं सलं जिखिजाया करापसना खम जागोन मानोना मानसिफोरा आजिखालि मिथिखायो करापसन खालामनायखौ नङा ना थ' करापसना खम जालांगोन जिखिजाया हारिया दावगागोन आरोना बे आंनि साननाय जिहेतु जोंनिया एक्स होनांसिगोन ना थांनाय सरकार दाथ' गोदान सरकार जाखाबायनो हाग्रामा सरकार थांनाय सरकारा इउपिपिएलआबो माने मावाखै नङा गोबां खामानि मावदोंमोन मोननैसो प्रमद सारनि खामानिखौ बिराद मोजां मोन्दोंमोन आङो बे माने गनायथाव आरोना जेरैबायदि सुपार 50 सिगाङाव रावबो खालामफेराखै बेफोरखौ
सुपार 50 माने सोरबा सोरबा मिथियाबो जानो हागौ माने 50 जन मानसिखौ सायख'योमोन माने एन्ट्रेन्स होनानै सायख'योमन माने बिसोरखौ 50 जनखौ फ्रियावनो यूपीएससी एबा एपीएससी नि थाखाय माने कर्सखौ फ्रि होगोन तयारि खालामगोन जाहाथे बिसोरो फिउचाराव माने अफिसार जानो हायो आरो बे जोंनि अनलि बीटीसी आवनोमोन माने बीटीसी नि मानसिफोरखौ गथ'फोरखौ माने नायनाय जादोंमोन आरोना तो बे मोनसे मोजां आरो मोनसे बिराद मोजां मोनदों आङो जि बड'लेण्ड गेट आइकनिक बेस्ट खामानि होनना बुंनांसिगोन बिटिआर गभर्नमेन्टनि थांनाय प्रमद सारनि जोंनि थांनाया कारिगावनिफ्राय क'क्राझार हाबलांनाय लामायाव जे बड'लेण्ड गेट होनोना खाम जथा सिफुं सेरजा सेलुट आरोना बे खामानिनि थाखाय मानोना लोगोफोर क'क्राझारानो गेट वे अफ नर्थ इस्टआव फैनोबा बे क'क्राझारनि बे लामाथिंनो फैनो गोनां जायो बे नेशनेल हाइवे 27 मानोना बियो जोंनि इण्डियानि सेकेन्ड लंगेस्ट हाइवे आरो फार्स्टआ जाबाय नेशनेल हाइवे 44 बे काश्मीर टु कन्याकुमारी थाङो दा नैबे क'क्राझारनिफ्राय बे फैनाय लामाया पुरा राजस्थाननिफ्राय पुरा सिलचरसिम फैयो आरोना माने बे हिसाबै बे लामायानो गेट वे अफ नर्थ इस्टआव हाबनोबा बे लामायानो बे लामाथिं गासिबो फैयो थ' बे हिसाबै जोंनि गेटवे अफ नर्थ इस्टआव बेबायदि बर'नि कालचारखौ रिप्रेजेन्ट खालामनाया बहुत मोनसे गोग्गाथाव मोनसे खामानिमोन आंनि नुनायाव आरोना आरो तलगफ्रा आसा खालामो आरो बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन आरो गोग्गाथावसिन जोंनिया दा जानो गोनां गोदान सरकार बिपिएफ सरकारा खामानिखौ मावलाङो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना मा खामानिखौ फार्स्ट नागिरो फ्रायानो बुंगासिनो दैजिं फेस्टिभेल जानांगौ जानांगोना जानाङा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना आंनि मथे जानांगौ मानोना आङो सानसेबो माने दैजिं फेस्टिभेल नुवासै आरोना आसा थाबाय आं माने थांनो होनबानो आरो बैसोआ उन्दैमोन आरो एग्जाम जानाय मा जानाय थांनो होजाया बे स्ट्रिक्ट न'आव सानसेयाव माने नुवासै आरोना दैजिं फेस्टिभेलखौ थ' देग्लाय हाग्रामा सारा फैनानै खामफिनोबा बिराद मोजां आंनि थाखाय आरो बेजों लोगोसे आं मोनसे डिमान्डबाव जोंनि बड'लेण्डआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि ओरैबायदि गोदोर मोनसे स्टेचु जानांगौ जाय बड'फाखौ सिनाय मोना बेयो माने सोंनो गोनां जायो आरोना जाहाथे बे सोर मानोना जोंनि बिटिसिआव गोबां फरेनार्सफोर फैयो बेरायनो फैयो हा मानोना अरुणाचलफोरनि गेटवेआनो जाबाय जोंनि बिटिसि थ' बिसोर जाहाथे नुलाङो जे बे मानसि सोर बिसोर बुजियो जे सोर बड'फा थ' बिनिखाय बिराद गोदोर मोनसे हमना ला बहुत गोदोर आरोना जेखि जाया हमना ला 50 मिटार 100-150 फुटसो गोजौसोनि मोनसे माबानि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे स्टेचु डाइरेक्ट गसंनाय मोनसे बनायनांगौ आंनि मथेबा आरोना जाहाथे जोंनि बर'नि बिफा बड'फाखौ जों आरो सनमान होनो हाबावो बे मोनसे गोदान इनिसिएटिभ लानांगौ आरोना आरो हाग्रामा सारा बुंदोंमोन सरकाराव फैदोंबा जुबिन गार्गनिबो मोनसे स्टेचु बनायगोन होननानै आसा खालामो बनायगोन मानोना जुबिन गार्गखौ जों गासिबो मोजां मोनो नङा होमबा रावबो मोजां मोनैयानो बहुत खम मानोना बिथाङा माखासे लेजेन्ड बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां गान रोजाबलांदों आरो जेखिजाया कालचाराव बहुत बिहोमा होलांदों आरोना आसा खालामो बेफोर खामानिखौ गासै मावफुंगोन जोंनिया फैनो गोनां बिपिएफ सरकारा थ' लोगोफोर जाय आंनि चेनेलखौ दासान्दिबो माने साबसक्राइब खालामाखै खालामबानो जाबाय आरोना मानोना गोदान लेटेस्ट आपडेट दासान्दि माने होगासिनो आरोना आं थ' बेखिनियानोसै जाय दासान्दि खालामाखै खालामना लाबानो जाबाय थ' लोगोफोरनि दायो आं होगासिनो लिस्टखौ नोंथांमोना मोजां नायनानै लाबानो जाबाय बे फाइनाल लिस्टबो जानो हानाय मानोना फाइनाल लिस्टआ 2-3 घन्टासो उनावसो ओंखारसिनो आरोना होमबाबो दासान्दि 29टा बिपिएफआ सिट देरहानो हादों आरोना थ' लोगोफोर लिस्टआ बेनो आरोना नोंथांमोना खेबसे आं फरायना होलांसै थ' नैबे जाबाय बिपिएफनि गासैबो विनारफोरनि लिस्ट फार्स्टआनो जाबाय विलियाम नार्जारि बे जाबाय जामुदुवार जेम्स बसुमतारी बे जाबाय निसिमा राबिराम नार्जारि बे जाबाय कसुगाव बेगम आहमद बे जाबाय माथानगुरि दानेश्वर गयारि बावखुंग्रि धीराज बरगयारि बे जाबाय सयबाझार दिगन्त गयारि बे जाबाय सालबारि फ्रेस मुसाहारि बे जाबाय धानसिरि त्रिदीप दैमारि बे जाबाय हारिसिंगा हाग्रा महिलारि बिथाङा जाबाय देवबरगाव चरन बर' बिथाङा जाबाय रौता रिहन दैमारि बिथाङा जाबाय भैरबकुन्द रागुस्तु स्टिगा बिथाङा जाबाय दिहिरानि मुकेश आहमेद बिथाङा जाबाय श्रीरामपुरनि सुकुर सिंह मुसार बिथाङा जाबाय चिरांनि गणेश कसारि बिथाङा जाबाय सुक्लाय सेरफांनि कालिपुर आहमेद बिथाङा जाबाय थुरिबारिनि मनमोहन ब्रह्म बिथाङा जाबाय पर्बत जरानि देहासाद बसुमतारी बिथाङा जाबाय सालाकाटिनि लोमस्राव दैमारि बिथाङा जाबाय खैराबारिनि सेराम सुन्दि बिथाङा जाबाय पेस्न' सेरफांनि प्रकाश बसुमतारी बिथाङा जाबाय दतमानि पल टप्प बिथाङा जाबाय लनाय सेरफांनि मृत्युन्जय नार्जारि बिथाङा जाबाय सराइबिलनि पानिराम ब्रह्म बिथाङा जाबाय काजलगावनि महेश्वर बसुमतारी बिथाङा जाबाय गरायसरनि जुबिराज बसुमतारी बिथाङा जाबाय बर्नगावनि आरो जोबथा जगदीश सरकार बिथाङा जाबाय मुदयबारिनि थ' बयनिसिमबो सार नोंथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय आसा खालामो सार नोंथांमोना जयै लोगो नांनानै जोंनि बिटिसिखौ आरो समायनासिन आरो खालामबावो थ' बेखौनो आसा खालामबाय आरो माने जेखि जाया मोजाङै सालायलाङो बेखौनो माने आसा खालामबाय आरोना थ' बेखिनियासो दिनै भिडिअ'आ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे आरो माने नेक्स्ट भिडिअ इउपिपिएल हानजा एबा बिजेपि हानजाया मानो जेननांगौ जाखो
बिनि जाहोनखौ आं लाबोगासिनो आंनि हमदांनाय बायदिबा आरोना बेखौ आं लाबोगासिनो बिनि जाहोन मेन जेननायनि जाहोना मा जागोन थ' बेखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आङो एसे बेलासे बे भिडिअ होगासिनो थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो